आङो 2 नं बालिगुरानि जानानै बे आंनि संख' हालामनि जोंनि लाइमोन आफादफ्रादि न'खराव हौवा मानसि गैया थांनो हायाखै हाजिरा मावनो मोनाखै बेनि थाखाय नोंसोरनि राननानै होनायखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो जेराव जेराव गैया बेखौबो नायबोनांगौ आरो बन्द'नि दिनाथ' आरो दंबावोसो बेनिखायनो आङो बन्द'नि थाखाय मानसिफोरखौ बेबायदि होनायखौ आं जोबोद मोजां मोनदों। आलु दालि दा सोलिनायफोरा बोरै सोलिदों नोंसा माइरं मोनग्रा माइरं मोनदों दाखालि जोबोद खस्थ'आनो सोलिबोगासिनो गथ'नि थाखाय जेरावबो दा हाजिरा खामलाबो आवगायनिफ्रायनो मावहैनो थांनो हाखायामोन नालाय गथ'आ मा जाना दं दा जानोबो हाया ओमफ्राय आंसो दौनांगौ आरो खिनाय हासुनाय गासिबो खस्थ'खौ आं बिनि थाखाय नों जेरावबो गारना थांनो हाया आरोना ओमफ्राय ओरैनो नोंसानि न'खरनि आदाया अबाव दं दा खेलायाव दंहैयो गथ'फोरनि थाखाय दाथ' फसिना थानाय बायसा जाबाय जिथुनिखि सिगां थाखा फैसा जि हरोमोन बेबोथ' दा बन्द' जाना दं बिनि थाखायनो जोंबो जा एसे हायो नै जों माइरं सेरसेजों दा नोंस्रा बे गथ'नि थाखाय सरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन ना मोनाखै ओमफ्राय किसु मालाबा समाव बेफोरनि माबा मोनसे फैयो बेफोरखौ सोरबा खिन्थाफैगोन ना फैयाखै खिन्थानायाथ' माने मोजाङै खिन्थाथाराखै आरो दे एख' नङा बेखौ उनाव लासैनो मोजां सोंलायलायनानै बानायबानो जाबाय दाबो सम दङ ओमफ्राय दा जिथुनिखि दा बन्द'नि थाखाय समस्याया जों दा नोंसानो एकेदिन सोलिनो थाखाय जा एसे जों हायो बेखौ होनाय जाबाय आरो दा जिथुनिखि जोंनियाव जोंनि प्रिथिबियावनो जिथुनिखि बन्द' होदों बे बन्द'फोरखौ जाहाथे मानिलाय सलायनांगोन जों निजिनो जुदि बे बेरामनिफ्राय बासिना थानो लुगैदोंबाथाय जों बेखौ निजिनो पालन खालामनाया मोजां जागोन।